थांनाय साल किसा सकां बुबागरा बसंनि सिमालंनो बलं कथुगुङै दंबाय खाहैनै MBBWS नि तैदुलमुंबाय जाय जायखे बलं रक हगै साबसुतरा खारिलायमानि फेयाबा ताल सासे केबेंयाखौ हाति बार सासे केबेंयाखौ माहाय लग लगिनो इको नरम नगै मानखाना बत्तला बाजाना आ बेपारि रक आ फालनाय रक ताबुखे बरक तेबो तंथक चाथक खे बरक आरो मोनैलायतितै आ बखं आ तनि मानि आ बखं रक खिबैलायजाक नरम नगै मानखाना बेलाखिनो वानामा सिंसा तिने एक नं सिमना हेचामारा आर दि ब्लकनि बिसिं खबजाक TWF बोरैबुमा बदलनि तैदुलमुंबाय थांनाय साल रगो फाइमे फानो बरक तिने हिन्दी किजा थाङै नाय फाइलायानो हेनै नायना फाइतानि सों नगै मानखा बुबागरा बसंनि सिमालङो तेसा हायनो हाय आतनि मानि बखं रक खिबिजाक गोबांमा ताबुक निनि जाब्रा बबाराबाय बलं उंलैया आ पेति आतनि मानि बखं बायसि ताबुखाय बुबागरा बसंनि सिमालं बलं नै दंसिउ फाइदिसों मांब्लि रक किसा नायलायानो हामबाय दिबर जराओ तिनि सिनि ससियेल मिडिया नि ताखुक ताइ बुखुक संनो मामानि बागै बेलाय बेलाय पाइफ्लाया हामबाय ताम हंकाय जों तिनि सिनि आरदि ब्लक हेजामारा आरदि ब्लक एक नं सिमना सिनि सार MDC रवीन्द्र देबरमानि सिटनि बोरै रगंगै TWF नि अरो सेन्ट्रेल बडी नि बुखुक संगंगै डिस्ट्रिक्ट नि बुखुक संगंगै जों यूट्यूब नुगै दङो बयनो सिबानि बुखुक संग्रावनो नुगै दङो जों अरो सिनि बुबाग्रानि मांखर बेबा गोरों गोरों जागानि बररक फायै साफाय अभियान साफाय खलायलाय दंमानि नुगै जों साइट खाबु खावो जों नगो दंगै दं मालिया जों फाइनानि मुसुं खासिनि बुबाग्रा 184 जन राजा साइट हामानि मांखर जों तिनि कुरुम कुथुमखाय बुसालायै जोंबो साफाय देखाय मानो हनै जों साइटक लायखा जिनि साइटक मानि बिसिंतै सक्सेसफुल लंलिया ताम हंकाय सिनि बोरै बदलंनि तिनि सिनि आरदि ब्लक मिटिं चलि थाका मिटिं नि परे बरक फाइना हनै कक रिमानि आबो हंकाय सिनि गोबां मा जरा नायसिंना नांनाय आबोनि बागै जों ते गारि खुंनै रंनो जों वेट खायमालिया आबोन बागै बुखावो किजा कष्ट हाइबाना ससियेल मिडिया रक जखन जों बाय दुख कक दुख गोरों मानि बिसिंतै जों तिनि मालाय फायगा बंनो बेलाय बेलायखाय पाइफ्लाया हामबाय मारियो ताम हंकाय जों खावो मुसुंगो जे सिनि बुबाग्रा संनो जों काबनानि मुसुंगो बुखावो जों मुक्तयरै दंगो ताम हंकाय बयनि दफानि थिमा लों रक हंकाय बोसोकसे नायथक नायथक बोसोकसे गोजों सुचि कलायखाय सुचि खसाय मानो हायखाय तनि जागबायो सिनि 184 जन राजा साइथामानि फलकाय सिनि मुंसा गाहाम साफ सुथुरा नुगिया आंगाबो न कयना मुसुंगो जे सिनि बिगत प्रशासन खायथानाय रंनो जों नुगिया दे जों बुखावो बटेक्ट नांगिया दे अबो हाय मांखर रंनो जों गोसों खायथि सागा हंकायसे गुबुननि जागानि गुबुननि देशनि बररक फायगा हंकाय बसिनि बुग्रा संनि सिमा लोंरक हिनि सिनि जागना रखाय तन्नाबो मुसुं जागबाय दे आं बरंनो बिगत सरकार लाय थानाय रंनोबो आं कबगना मुसुंगो ताबुकनि रुलिं टं टंनाय रंनोबो आं कबगना मुसुंगो जे जों गोरों गोरोंनि फायै जतनि सुबा सुबायनो जतनि सहयोगिता बायनो जोङो सिनि मांखर रंनो सिनि बुबाग्रानि मांखर रक जाहाथे दुगनां नायथकाय थिनांनि बररक सिनि जागना तैखाय जों मुकुमुन नुगना तैखाय जों जत आमसायनि बोरै बदल लंनो बङै आं कबगो जों फायबाय जे जों नगो तङै इंलिया जों नगनि थापानि आमिङै नगनि कुरुमा आङै जों ते तङै यगलिया जों बुबाग्रानि साइटक मानि जागावो जों बुबाग्रा जोंनो कसगै कबनै रिङै तंमानि जागावो जों तिनि खाबाय खुबाय खायै बुबाग्रानो लगेरि लायनाय बुबाग्रा जों बाय तंगो जोंबो बुबाग्रा बाय तंगो सिनि एकमात्र लामा सिनि थिनांनि लामा हंकाय सिनि बुबाग्रानि लामानो जों आबोनो न मैथु खायरिना मुसुंगो तिनि साफाय अभियाननि बिसिंतै फानो आं आनि बोरै बदल लंनो गाहामखाय मेसेज रिना मुसुंगो ताम हंकाय जों साफाय बायसि मिबो तंगिया जों सिनि बुबाग्रानो जों लगेरिना नै बलटेनो सिनि थिनां सिनि 2023 नबो किजा बुखावो मैथु खायना मुसुंगो 2023 जों जाहाथे सिनि बुबाग्रानि मुक्तयर मानो जों रांसाक सोनामना बागै बुबाग्रानि एमांनो जों मुक्तां सोनामना बागै जों साइटकलाय दे मान साइटकलायदि जत पारे चेष्टा खायदि सिनि बुखुक जंना आंगाबो न कयो जों ताम हंकाय तिनि सिनि हेजामारा आरदि ब्लकनि
যত বুড়াই বুকুক सं फाइमिया बरंगनोबो आं मेसेज रिओ ताम हंगाय परबती दिन जे फुरुफुरुपानो आं आहाय तिनि जरा मामा आहाय काये आनि बुकुक संबो हेल्प खायपानि आंथं सिनि बुबाग्रा संनि मांखरनो जाहाथे जों जतनो मिलि लायो कुसुक खायो गोसों खायो जों सिनि जागना दैखाय जों नायसिकलायनाय सिनि आबोनो नायसिकमुं आंते ताम हिनसानाय जों तिनि फायनाय बदलक बरंनोबो बेलाय पाइफलाया हामबाय मारिओ आं सामानि साथे न बरक बहिनो बुकुक आबले सामा कक नकलायो जों थानाय रगबो नुगै दङ सिनि बुकुक शिबानि प्राय समयनो इउट्यूब नुगै दङ जों बनो गोबां मा जरारि नामु संफानो आनि आफ्रो साक मांरक हामियां तंमानि बागै दल खाय बलं हगलायफोर रक आं फाइमालिया ताबुक आं फाइके आनि परेबो गोबां मा आमसायनि बोरै रक फायदि गोबां मा बिसिनि बोरै रक फायो जों अबो आहायखायनो योगदान खालायो साफाय अभियान फायबायदि जिनि बुबाग्रा संनि मांखर जाते नायथखाय थानानि बागै आं कबक नामु संगो ताम हंगाय जों तिनि अर फायका जों अर फायमा बायसिमिबो जों ता तरजागदि जों बुइनिबो सकांगो नुकजाखा हिनिबो ता तरजागदि जों जतनो बुखावो प्रमिस खायो जिन बुग्रा सं जों बायनो तंगो हनै जों बुखावो नाहाबायदि बरक पुइलानि सिमि पाइथाक जरा अर नुगिया नगराय खायो जोंनो नायखलाय तंगो हनै जों वानसुगै तंगो जों जे फायनाय बुकुक संना आं कयनानि मुसुंगो जों यागो मुंसा तु जाया खुम तु जाया रां तु जाया रितु जाया फानो जिनि बुखा बिसिं बाक्साबा सुरिदि बाक्साबा जान सुरि मानो सुरि वै जों अर बुबाग्रा सं सब समय सिनि बुखावो तंना तैखे जों सुरि वै थांबायदि आबोना आनि कयमुं आंते गोबां बारा सालिया आं अबसक सायनो तिनि अ दिबर जरानि जिनि बुबाग्रानि मांखर साफाय खायना हिम फायमाने जों अरव बुकुक सं ताकुक सं मालाय लायो बेलायनो गाहामुंखा आबसक सायनो आं तिनि आनि ककिसि चापायखा हामबाय नों बदलनि मुंता मा सिनि बदलनि मुंखा TWF जोंखाय सोनाराम बिसिनि बिस्तकाबो सोनाराम हिके आबो हेजामारा आरदी ब्लॉक नि बिसिंगो खबजा सिनि बुकुकले नंगो बदलनि इंगै निनि सामुंता मा बा नों कोनो एकटा पद सकजाले तम आनि सामुं तो जों बुबाग्रानि लगे फायना तो कोनो कसाक नांगिया को फुर नांगिया जों जतनो फायबायो बुबाग्रानो लगेरि नानि बागै एर मध्य आबोनि बिसिं आं किसिसा सानामु संगो आं पॉलिटिक्स न तर जागिया हायफानो आं अ पॉलिटिक्स नि बदलताम हिनसानाय जों डिस्ट्रिक्ट नि सकां 2 दिन नि सकां न डिक्लेयार खायरिओ आनि मोबाइल किसा डिस्टार्ब तंमा बागै ताबुक बहा WhatsApp रक हामखाय सकपाया को जिनि प्रेसिडेंट सिंधु कना जमातिया जिनि प्रेसिडेंट सहर नों डिस्ट्रिक्ट नि वाइस प्रेसिडेंट नों काहिनी सहर जागोता इनको डिस्ट्रिक्ट निता सिन इनको मोहनपुर इनको आनि बुमुंखाय मीरा देवर्मा